खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिआर बायजोनि पन्चायत बिसायख'थिनि नोंथांमोननि गेजेराव खौरां लानानै फैदों आरो बे बिटिआरनि बायजोआव दायो पन्चायत बिसायख'थि जानानै बे पन्चायत बिसायख'थिनि जा भट साननाय हाबाफारि बेयो जोबनानै थांगासिनो दं आरो बे भट साननाय हाबाफारिया जोबनायाव गोबां माने जोंनि बर' बिजाथिफ्राबो देरहासार जानो हादों आरो पन्चायत बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनानै भट गेलेखांनायनि उनाव एबा बिसायख'थि गेलेखांनायनि उनाव गोबां माने जोंनि बर' आइजोफोरखौबो बे समाव देरहासार जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों गोबां बे समाव बिजाथिफ्रा बर' बिजाथिफ्राबो देरहासार जादों बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बुंनांगोन जेराव बिटिआरनि बायजोआवबो पन्चायत बिसायख'थियाव पन्चायतखौ दखल खालामनानै जे बिजाथि महरै देरहासार जानो हादों बेयो जोंनि बर' हारिनि थाखायनो जोबोरैनो गोजोनथाव खौरां एबा गोग्गाथाव बाथ्रा होननानै बे समाव बुंनांगोन जेराव गोबां मानि बे समाव जोंनि डिसप्लेनि गेजेरजों नोंथांमोना रोखा नुना मोननाय जादों दि गोबां मानि पन्चायत बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनानै एबा बिजाथि महरै गसंनानै गोबां मानि देरहासार जादों आरो देरहासार जाखांनायनि उनाव बेफोरबायदि रंजानाय हाबाफारि लादों जेराव जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनदों दि नोंथांमोना जे गोबां मानि बिजाथिफोरा बे समाव देरहासार जादों पन्चायत बिसायख'थियाव आरो बिथांमोननि गेजेरावनो सिमन साफ्रिनिफ्राय कुकाराम बर' बिथाङा सासे उदां बिजाथिमोन लोगोसे मिसामारा जयपुरनिफ्राय अनसुमै दैमारि उदां बिजाथि बिथाङाबो उदां बिजाथि आरो बे समाव जनाय सिमला सुतिनिफ्राय अन्जन बसुमतारी बिनन बसुमतारी बिथांमोना बे पन्चायत बिसायख'थियाव बिजाथि महरै बिसायख'थि गेलेदोंमोन आरो बे बिसायख'थि गेलेनानै बिथांमोना बर' हारिनिफ्राय एबा बर' बिजाथिनिफ्राय बिथांमोना देरहासार जानायखौ नुना मोननाय जादों लोगोसे आसामनि एबा रायजोनि गोबां माने पन्चायत बिसायख'थियाव गोबां बर' बिजाथिफ्रा बे समाव खमैबो 10 बिजाथिफ्रा बे समाव आसाम रायजोआव बर' बिजाथिफ्रा पन्चायत बिसायख'थियाव देरहासार जानो हादों होननानै बे समाव माखासे माने सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों दानिया फैदों बिदिब्ला जाय बिथांमोना माखासे बिथांमोननि जा देरहासार जानाय बिथांमोननि माखासे जोंनियाव माखासे बिथांमोननि बिबुंथि दं बिथांमोननि बे बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव आबुङै नोंथांमोननो खोनासंना होदोनि एबा फैबाय थानाय समाव माबोरैहाय बिथांमोना ओनसोलनि पन्चायत ओनसोलनि जाबायदि खामानि मावनो थांखि लादों आरो माबोरैहाय बिथांमोना बेबायदि बिजाथियाव देरहासार जानो हाखो लोगोसे बेसेबां भटआव बिथांमोना देरहासार जानो हादों बिथांमोननिफ्राय जों आबुङै खोनासंदों लादिनि वार्डनिफ्राय बिजाथि गेलेनो देरहासारबाय देरहासारनानै माबायदि मोनदों गोसोखौ फैबाय थानायाव रायजो राजाफोरा माबायदि खामानि मावलांनो होनना सानदों अनसुंथाइ बायदि गासिबो नायनानै होगोन बे समाव देरहासार जाबोबाय देरहासार जानानै गोसोखौ माबायदि मोनदों आरो मा खावलायगोन बे समाव रायजो राजाफोरखौ आरो दिनैनि दिनाव गिबियावनो खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आं मिसामारा गाव पन्चायतनि सिङाव थानाय 6 नं जयपुर वार्डनिफ्राय रायजो राजानि आं हेफाजाब मोननानै 54 भटआव देरहासार जाबोनो हादों। बेसेबां गासै भट मोन्दोंमोन? गासै भट मोननाया 466। दा देरहाखांनानै नोंथाङा रायजो राजानि माबायदि खामानि मावलांगोन? आं देरहानायाथ' जाखाबाय नालाय रायजो राजानि आङो मोजां खामानि मावलांगोन बा रायजो राजाया आंनि थाखायनो गोबां दुखु खस्थ' खालामनानैबाबो आंखौ सहाय होबोदों बा हेफाजाब होबोदों अननाय होबोदों बिनि थाखायनो आङो गासैबो रायजो राजाफोरखौ आं रायजो राजाफोरजोंनो लोगोसे गोरोबलायनानै खामानिखौ मावलांगोन होननानै आं नोंथां खौरांगिरि बिथांमोननिसिम आं गुरै खावलायहरनाय जादों। आङो
गामिनि रायजो राजाफोरखौ मा खावलायो गामिनि रायजो राजाफ्रा बयबो हेल्प खालामदों बयबो खालामदों उन्दै फंबाय आइ आफा बयखौबो गोजोननाय रंजानाय मोनदों आरो बेयाव नुजाथिफैनानै मानगोनां चेनेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै बा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय जाबाय। बेसेबां भट मोननानै देरहाखो? आं दिनै सिमेन्साबारि गाव पन्सायतनि सिङाव थानाय गामि पन्सायतनि सिङाव थानाय 4 नं वार्ड माजगावनिफ्राय आं दिनै देरहासार जानो हादों। गासै 178 भटजों आं देरहानो हादों। गासै देरहानानै दा रायजो राजानि माबायदि खामानि मावो? आं दिनै देरहालांनायनि उनाव बेखौनो सानदों आं गासै रायजो राजानि गासै ओनसोलनि गामि ओनसोलनि समाजनि सुबुं समाजनि गासैनिबो मोजां खामानि मावलांनो होनना सानदों। बे भट माबा बिसायख'थियाव रायजो राजानिफ्राय माबायदि हेफाजाब मोननानै देरहाखो? बे भट बिसायख'थियावथ' आं बुंनो थाङोब्ला रायजो राजानिफ्राय गोबां माने अनसायनाय आरो गोबां सुबिदा मोनदों। सुबिदाया बेनो जाहैबाय गोहोम खोख्लैनाय मोनदों आरो लोगोसेनो आङो बेखौ बुंनांगोन जे जोंहा 1, 2, 3 बर' माजगाव गामि दङ। बेयाव दाबथाम गामिजों गोरोबलायनानै जों खौसेयै गोरोबलायनानै जोङो रायजो जालायनाय जादों। बे बिथिङैनो बिथांमोना आंखौनो सासे 4 नं वार्डनिफ्राय वार्ड मेम्बार हिसाबै बा बिजाथि हिसाबै आंखौनो सायख'नाय जादों। बेबायदि बिथांमोना आंनि जानानै गोबां माने सहाय होदों आरो आंखौनो बिजाथि महरै सायख'नानै दिनै बेनि फिथाइखौ मोननाय बायदि जाहैबाय आरो देरहासारनाय फिथाइखौबो आं मोननाय जाहैबाय आरोखि। देरहानानैथ' आं बुंनांगोन बिथांमोननि बा रायजो राजानि अनसायनायजों लोगोसे बिथांमोननि जा गोहोम आंनाव खोलैनाय जादों बेजों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। बेसेबां भटआव देरहादों होनदोंमोन? ओरैनो गासै आं भटआव 178 भटआव देरहानाय जादों। ओरैनो गासै भटआ जाहैबाय 635मोन। बेनिनो कास्टिंआ जादों 835मोन सरि बे 612 भटआव कास्टिं जादोंमोन। बेनिफ्रायनो आं मोनदों माने 178 भटआव आं देरहानाय जादों आरोखि। बेसेबां भारा भटआ नोंनि? जोंनि गेजेराव ओरैनो केन्डिडेटफोरा 7मोन आरो जों बेखौबो आङो मख'नांगोन बुंनांगोन जोंनिया बे माजगाव वार्डआ 4 नं 4 नं बा वार्डआ हारसा बर' लोगो नांनानै आरो मिक्सार आरो जोंनिया हारसा आरो बर'जों मिक्सार बेखायनो जोंनिया माने गोबां साननो गोनां आरो क्रिटिकेल हिसाबै क्रिटिकेलि होननानै जों बुंनांगोन आरोखि। बेखायनो जोङो आलादायैबो बर' गोजा देरहानो हाया आरो आलादायै हारसा गोजाबो देरहानो हाया बेबायदि मोनसे क्रिटिकेलि जानानै दं आरो मेम्बार्सफोरानो जाहैबाय 7मोन आरो बे बिथिङाव माने एसे गोब्राब होननानै आं बुंनो थाङो आरोखि। दिनै आंनि गेजेराव जों सानैनि गेजेराव मोनसे कन्टेस्ट जादोंमोन। बे कन्टेस्टआव माने समानमोन जेरै 176मोन आरोखि बिहाबो 76 आंहाबो 76मोन। दा बेनि गेजेराव आङो माने लाकिलि माने मोनसे भट मोननानै आं माने देरहासार जानो हादों आरो जेरै दाजाबबा 77टा भट जाहैबाय आरोखि। दा बेजोंनो आङो देरहासार जानो हाहैबाय आरोखि।